एकर्ड नङा बियो प्रमदनि एकर्डआ मोनसे एग्रिमेन्टसो माबा सुक्ति लिरलाबायनाय हा बन्दकफोर हा आदि लानायफोर बायदिसो एकर्ड नङा रायजोफोर बियो थगायदों एबसुखौ थगायदों प्रमद बर' बिथाङा एनडिपिखौ थगायदों एकर्ड नङा 16था डिपार्टमेन्ट मोनखानाय डिपार्टमेन्टआ मानो थांखो 6 शेड्युलनि जेबो मोनथायानो गैला प्रमदा बुंदोंमोन जोङो डिसिखौ सालायगोन डिसिया जोंनि खोथाखौ लागोन दिनै प्रमदाबो गावनो डिसिनि खोथाखौसो लानांगौ आरो गोबाङा बुंदों दिनै बिजेपिया थामहिनबा नरेन्द्र मदिया उइनिं मेसिन देरहाग्रा मेसिन फैसाजोंनो गासिबो जाजोबो बोलोजोंनो गासिबो जाजोबो सोरबाया एसे गेदेर गेदेर गारां फेदेरनानै बुङोबा बेखौ इडिखौ लागायना होगोन सिबिआइखौ लागायना होगोन बायदि बायदिखौ लागायना होनानै बिसोरखौ थन्थ्र'होयो आरो बुङो बिजेपियाव हाबनो ना जेलाव थांनो दिनै बेनि गेजेरावनो आरो जोङो नुदों दे कर्नाटकनि बे इलेक्सनावहाय नरेन्द्र मदिया बेसेबांबा गिदिर गिदिर गासै 6था रड श' लादों मोनसे रड श'नो 24-25 किल'मिटार अब्ला बाय कौटि कौटि फैसा गारनानै मोनसे दोहौ क्रिएट खालामदोंमोन जे एबारावबो कर्नाटकआव बिजेपियानो देरहागोन होननानै दा बेवहाय बे सोमोनांथाव आरो गोमोनांथावै बाथ्राया बेनो जे जोंनि दिनै बर' बिदा फंबायफ्रा बेखौनो साननांगौ बिटिसिनि बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा बेखौनो साननांगौ आसामनि रायजो राजाया बेखौनो साननांगौ जे गासैबो जिनिसा थाखा फैसाजों जाजोबा बे गणतन्त्रसो बे लकतन्त्रसो बे डेम'क्रेसिसो डेम'क्रेसिया बाय दा पिपल फर दा पिपल आरो अफ दा पिपल रायजो राजायानो डिसाइड खालामनो हायो जे जोंनि राजाया सोर जागोन दिनै नुबाय कर्नाटकआवहाय कंग्रेसआ प्रुभ खालामबाय जे थाखा फैसाजों जाजोबा जोङो गोसो जायोब्ला खौसे जायोबा जोङो बिजेपिखौ फेजेननो हागोन जोंनि हादोराव दिनै भारतबर्षआव माबा मोनसे नांगौ होनोबा जोङो मावनानै जानो थाखाय सुबिदा गोजोन थासारि नांगौ बिदा फंबाय अनलायनायखौ नांगौ धोरोम मानिलायनायखौ नांगौ जोंनि स्कुल कलेजाव फरायनायखौ नांगौ साख्रि बाख्रिखौ नांगौ दा बेनिख्रुइ देरसिन मुद्दा जानो हाया दा बेखायनो बिजेपिया जेसेबांखि थगायाखै दिनै कर्नाटकआव गोबां इस्यु लाबोदों माबा बजरां बुलि लायनो माबा बजरांगि लायनो गोबां इस्युखौ लाबोनानै रायजो राजाखौ इमोसन खालामदोंब्लाबो नाथाय कर्नाटकनि रायजो राजाफ्रा गोसोआव लाखाबाय जे बिजेपि का साथ काम नहीं है बिजेपिजों जाया बेखायनो कंग्रेसनि भट होनानै दिनै गिलौ बालौ जारिमिनारि मोनसे देरहानायखौ लाबोदों आरो दा बेखायनो आंनि बिदा फंबाय बिटिसि बिटिआर बासिखौ आं खावलायनो सानदों नोंथांमोना दागि दिनै प्रमद बिथाङा गिदों बिजेपिखौ गिदों एकर्ड नङा बियो प्रमदनि एकर्डआ मोनसे एग्रिमेन्टसो माबा सुक्ति लिरलाबायनाय हा बन्दकफोर हा आदि लानायफोर बायदिसो एकर्ड नङा रायजोफोर बियो थगायदों एबसुखौ थगायदों प्रमद बर' बिथाङा एनडिपिखौ थगायदों बे एकर्ड नङा 16था डिपार्टमेन्ट मोनखानाय डिपार्टमेन्टआ मानो थांखो 6 शेड्युलनि जेबो मोनथायानो गैला लासिंसिं जोंनि एमसिएलए इएमफ्रा डिसिनि उन थांनानै बिथांनि एपइन्टमेन्ट लाहैयो प्रमदा बुंदोंमोन जोङो डिसिखौ सालायगोन डिसिया जोंनि खोथाखौ लागोन दिनै प्रमदाबो गावनो डिसिनि खोथाखौसो लानांगौ बेसेबां गिदिर थगायनाय हाजार हाजार बर'फ्रा दिनै बे आन्दलनाव जिउ गारबाय फरायनायखौ नस्थ' खालामबाय एबसुनि गथ'फ्रा मा बुङो ओइ गर्जन आदा आंहा 1 सेकेन्डबो सम गैला खारन आं एबसुआव थांनानै आंनि लाइफखौ बरबाद खालामबाय ना फरायनायानो ना साख्रि बाख्रियानो ना बिजनेसानो दा बेखायनो बे मोजांसे सम मोननायाव आङो बोलो होथारबाय दा बेफोर गोबां खोथा दा बेखायनो प्रमदा बिजेपिखौ गिदों नाथाय रायजोफोर बिजेपिखौ दागि बिपिएफआबो बिजेपिखौ गिदों एखमबा दिल्लीयाव थांनानै खुलुमहैयो एखमबा बाहाय फैनानै खुलुमहैयो दा बे नङा रायजो राजाया जुदि सिन्था खालामबायबा रायजो राजाया जुदि सानबायब्ला एबार जोङो बिजेपिनो भट होला एबाराव थगायब्लाबो बोलो थाखा फैसाजों बायब्लाबो बिटिआर बासियाबो नुबाय बे कर्नाटकनि दोहौआ जोंनि बिटिसिआवबो फैसिगोन जोंनि आसामावबो फैसिगोन एबार लकसभा जे जानो गोनां 26आव बावहाय बयबो रायजो राजाफ्रा जोंनोनो कंग्रेसनो भट होगोन मोनसे सारप्राइज बाथ्राया बेनो जेब्लानाखि कंग्रेसनि देरहानायखौ बयबो मोनबाय पेपारे कागजे सबै जितियानाखि पाइसे मोबाइলত আমার কংগ্রেসের মানুষ মোক ইমান কংগ্রেচুলেশন মানে কনভে কৰা নাই ইউপিপিএলৰ মানুহে বেছি মোক কনভে কৰিছে বিপিএফৰ মই ভাই ভণ্টি সকলে কনভে কৰিছে ভিতৰে ভিতৰে কংগ্ৰেছক সাপোর্ট দি আছে বিপিএফৰ মানুহবিলাক ভিতৰে ইউপিপিএলৰ মানুহবিলাক কংগ্ৰেছক সাপোর্ট কৰিছে গতিকে এটা ভিতৰে ভিতৰে কারেন্ট ভিতৰে ঢৌ আছে যে এইবাৰ 24ত অসমত আৰু আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভাৰ কংগ্ৰেছে খাটাং জিকিব